दाना जोंनि सिमेन्ट सापरियावबो बुहुद मानसि गिदिर जाग्रा जाबाय आरो ना लोगोफोर ओइथिं मानसि दंसोयो आरो ओमफ्राय जों एसे खर'आव दंफैयो नालाय मानसिया एसे खम आरो ना ओइथिंबो दंसोयो सिनाखि मानसि नुबाय थायोमोन दिनै फैयाखै खोमा रावखौबो नुवाखै ओरै थांबाथाय ओमफ्राय माबा मोनगोन आरो ना अरुणाचल जायगाया भितराव थांबा बुहुद मोजां बेरायनो बुहुद जायगा दङ सोरबाफोर नायनो गोसो दंबा गोजाननिफोरा फैनानै नायनो हागोन मोनफैबाय ट्रेना लोगोफोर हेलौ लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय दा जोङो ट्रेनाव दंफैयो आरो ना ट्रेन गाखोबाय सिमेन्ट सापरियावनो दङ ट्रेन स्टेसनाव धेमाजियाव थांनो ओंखारदों आरो ना टिकेट फैगासिनो दं आरो ना थिग होनो थिग होनाय जासिगोन टिकेट हा गाखोबाय आरो ना ट्रेनाव लोगोफोर जि मोजां नुखादों भिउसखौ बाय सासे नालाय बाजै खनसे इसानाव दंहैयो आरो ना फिसालाया ओमफ्राय सासे जों जिरायहैबाय ओमफ्राय जों ज' थांनो ओंखारदों आरो ना धेमाजि मोनफैबाय आरो ना लोगोफोर धेमाजि बुहुद अखा हादोंमोन ओमफ्राय दा गारबाय आरो ना मोजाङानो जाबाय गारनायखाय खोमसि नुदोंना मोनाब्लि बायदि अखाया माबा जोमैया जोख्लोबनायखाय माने खोमसि नुदों आरो बुहुद धेमाजि किरण एकाडेमी 20 টাকা सम मालिकफोरा जि खेलायलायनाया মানুহ আহিছে নেকি कॉलेज कॉलेज কলেজ किरण एकेडमी কিরণ একাডেমি হে আমি থব যোৱা দিন নহয় কিমান ল'ব তাৰ কাৰণে 50 টকা হয় কিন্তু 40 টকাই দিব আমি ওদাই গৈ থাকোঁ 40 টকাই দিবি আকৌ অঁ এজনৰ কিমানটোৱে ল'ব অহা যোৱাটো কিমান কি দিবি কোনটো কথা কৈছে কিরণ একাডেমি নহয় জানো নাই এই হেৰি এইটো কথা किरण एकाडेमी किरण एकेडमी yang langan boy tapi dia miliar dalam কিরণ একাডেমি তো 20 টাকা নিয়ে কিরণ একাডেমি 20 টাকা নিয়ে bisa lagi silang lagi Para binangan deh. Tapi saya tuh Tuang bayi nalang sandulan ini. Masih dewar kok. Dewar kok pun bukan ini nanti ya. Ini dewar kok. Yara terus ini Pak. Sila tabu kalau nak beras ini so, itu dan yang lain lah. Aku pernah lagi.
मेथाइ लाबाय आरोना लोगोफोर गथ'फोरनो सासे ले सासे आंगुर चिप्स আছে मिनि আছে आं मोनसेल' डिजाइन लादों बेफोरखौ बायनानै जाखायोहाय थाबायनाय बादिनो मेल्ला मेथाइ बायनानै जायो लाखांबाय हस्टेला ससे दंबावो अखा थाइफ्रिबाय लोगोफोर स्कुलाथ' नैबे खाथियावनो ओमफ्राय कलेजथ' नङा आरो स्कुलानो ओमफ्राय बे माबाया हस्टेला ससे दंबावो आरो थांनोसै हस्टेलनि गाखोग्रा अबस्था गैला नै बथरबो जाजोब्बाय teknik nalar gelegeraबो जायगा गैया स्टेसन मोनफैफिनबाय आरोना लोगोफोर धेमाजि स्टेसन सिमेन्ट सापरि थांफिनसै ट्रेना मोनफैथ'वाखै karena masih, hah? Masih dong sih, hei, buka kena jaga. Langsung ngapain nanti sih? Ayo, icing gua mata tum. Jalan sih, hei. Oh, ini wedi cici yang raya tuh, apa cara? Kilo sih. Cici berapa video lah dengan nane. दा जोङो हस्टेलनिफ्राय ओंखारबोनानै ट्रेनाव गाखोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जेनेबा जोङो देवबारखाय जेबो बेरायनाय जादिया आरोना गथ'फोरखौबो लाबोथिंनाय जादिया आरोना हस्टेलावल' माने दसेल' माने नायनानै मेथाइफोर बायनानै ओमफ्राय जाग्राफोर बायनानै लाबाय आरोना दा साफ्रियाव देवबार बारखौ माने हाबनाय जायोसै थाबायलांगासिनो दं आरोना लोगोफोर दहाय फुङाव माने अखा हादोंमोन दोमैदोंमोन ओमफ्राय दा सान्दुङानो जि खाख्रुबलायनाय जाबाय आरो सान्दुं गोसा लोगोफोर जोङो दा धेमाजिनिफ्राय ओंखारनानै बाजाराव दसे हाबनानै ओमफ्राय इयाव सेलेबनि बायदेव सासेनाव थांनो होननानै टमटमजों थांगासिनो दं आरोना बायदेव सासे लोगो हमनो होननानै बिसोर न'खौ नागिरलांगासिनो दं आरो ओमफ्राय टमटम आरो बेनि नामा मोनफैबायनो आरो नैनो न'आ औ बेसो नैयाव आरो बेसानाव हाबहैगोन आरो